रन बिहरदों जोंना नै रनजितआ मिस्ट्रि मावनायनि फैसाजों रनाबो माबायदिथाय बै फेसबुकफ्राव होलाबायनायफोरखौ नुनानै बिहरथारबाय आरो बियो आगै गथ'फोर गेलेग्रासो नै फ्लिपकार्टनिफ्राय लाबोदों नै बियो जोंना मदारुआ फ्लिपकार्ट बया मोजां नङाब्राय मोनबाय नोङो बिरगोना बिराथाय मिथिला आरो दायो नैबे ड्रन ओमफ्राय नैबे जाहैबाय बेटारि सोना नायनोसै दायो थिगानो सोनायाव एक्सपार्टखामोनलै एक्सपार्टआ ओमफ्राय माबा मोनफायो नैबे कन्ट्रलार रिमट कन्ट्रलार ओमफ्राय नैबे माबा मेन बेनो आरो गान्दौलाया ओइ बोरो माबायालाय ओइ बेटारियानो गैया नै बोरै बिरहोगोन दा 20 थाखा थां लाना फैलाय बिरहोनायनो ओरैनो लाना फै बेसेबां नायनो हागौमोनलै नाय केस अन डिलिभारिबा नायनानैसो बेखौ लागोन दा ओरैनो लागोन नामा ओरैनो फैसा हरगोन सानसेयाव 300 थाखाल' मोनो हाजिरा मावनानै ओरैनो सोरबा 4000 5000 ओरैनो हरगोन नामा फाग्ला मोजां नङाबा नोंनिबोथ' थाङाना कम्पानिसो थांगोन नोंहालाय फैसाल'सो मोननांगौ मोजां खोनायाखै आइदिया दानजागोन नोङो मोजां लाबोआबाथाय आयु दैयाव गाननानै बेखौ माबानो सानस्रिनो हागोन ना हाया दुप्लिकेटथार मा बेनि थाखाय बेलाय मा बेनि थाखाय मा बे अबेथिं जुथाया हाथाय माराम बादामालि खालामलायदों फैसाखौल' सिनायो मानसिया ओमफ्राय मानसिलाय खै नाम्बार बे जुथाया ओमफ्राय साब अरिजिनेल नङालै बियो ना सिख्लाफोर गानग्रासो पुमा कम्पानिया आयु लाखिनो ना मानो जादों दैलांदाव बैयाव ओमफ्राय फैब्रा रनजित ओरै फै रना बिरगोना बिरा नायनोसै जों दायो टेस्टिं खालामनो नागिरदों बिराबाथाय गाखुजोब्बाय बेखौ अन खालामबाय अन जाबाय बाला बिसोर रिसिनो खेला रनजितआसो रिसिनो खेला इनिफ्राय बोरै माथो बिरानो अन खालायखोना अन खालामबाय ब्रायले अनफाय कानेक्सन माबाय जादों द्र'नानो बिरा माथो गारखोग्रोनांगौ दां नैबेलाय मस्थु बेनोब्रा सुइसा बेनो मिस्ट्रि मावनानै बायनायनि खोथा दंलै बोरै जागोनब्रा बिरनो रोङाखै माथो जेला नायफिनला इउटुबाव नायफिनदो बिरा इउटुब बोरै बिरो नायफिनलाय बोरैहाय बिरो माथो नैयाव माबा दङ नै बिनो सन जायाखैदां इयाव जोंबायमोनथ' मा द्र'ननि द्र'ननि नामा बिरोलाय जानला मोनला थुना खेला द्र'न बिरगोनायबो रोंला बिरनो रोंला अबे बिरनाय फाग्ला मोननैखौबो थुब्रा ओइ बोरै जाखो द्र'नानो बिलांबाय नै आं दांलालै दै र' बन्द' खालामनांसिगोन मोननाय नङालै खेला हाग्रायाव दांबाय द्र'ना बन्द' खालामबाय
ड्रनालाय बिरमारदों आरो ना बिरनाया ओमफ्राय मोनलासोमोन ड्रनखौ गांसां बायजोबसिगौमोन रोङाना सालायदो रनजित नों दामजागोन सोरबा हिनजावफोरजों सेस है केमेरा रेकर्ड जाया बेयाव ओरैनो गथ'फोर गेलेग्रा नै ओरैनो माबाल'सो केमेरा जाया बेयाव वाटे मबाइल सोग्रायालाय रनजितआनो मिथिगोला मोनसे Kamera ini. अ केमेरा दङ बेयाव मबाइल सोजायालै जायालै बेयाव बायगोनसो मबाइला Pukul dia.